They mix this. जालायनोसै दे गोथाव नंगौना नङा जानानै खिथादो ओमफ्राय जोङो बहा दङ नोंथांमोना मिथियोबा खोन्थाहर भिडिअ बानायनायावबो एनि टाइम बिजि थाबाय थायो नायनाय मानो बिदिलै ओंखामल' जायो लावदुमा जोंहा ओंखामल' मोजां मोनथारो दे जानानै खिथादो माबायदि गोथाव नंगौना नङा गोथाव नङाबो जानांसिगोन आरो ओंखाम ओंख्रि सोबायबा नोंनि खावलायाव थानाय सबाय बिमाखौ मोजांथार नुसोयो दे जानानै खोन्थादो दे नंगौना नङा गोथाव टेस्टि दे खिन्थु बोरमाया गोथावनो आंबो जानोसै आंबो जानानै खोन्थागोन र' दाहाय नोंथांमोननो दे Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै दिनैहाय जिडि बिउटि वर्ल्डआवहाय जोंना एक्ट्रेस फैदों आगै करिश्मा ओमफ्रायहाय बिथाङा हेयार स्पा खालामजादोंमोन नायदो रिजाल्टआ बोरै थ' बिदिनो आङो माखासे भिडिअफोर लाना दोननाय दंमोन आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै सानबाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै आगै करिश्मा ओमफ्रायहाय नेल्स माबा खालामगोन आरो ना जेल पलिश सोरबा सोरबा एक्सटेनसन नै जोंफोरबायसा एक्सटेनसन लानो गोसो गैयाबा बिदि जेल पलिश माने गावनि अरिजिनेलानो मोजांखा नालाय नै गोलाव गोलाव सेरे सेरे साइजखा थ' बेयावनो जेल पलिशखौ खालामनो हायो आरो माने गावनि नेल माने नर्मेल नेल पलिशखौ खालामोबा खारोना थाबनो जेल पलिशआबा गोबाव थायो आरो थ' रिजाल्टखौ दा उनाव दिन्थिगोन आं नोंथांमोननो नै बिफरनि लुक्सआ माबोरैहाय नेल पलिशफोरा एसे एसे गाजोब्बायमोन आरो ना थ' नायदो नोंथांमोना बोरै जाखो बे एक्सटेनसन लागायाखै आरो ना गावनि अरिजिनेलावनो जेल पलिश खालामदों आरो आं नोंथांमोननो मोनसे खोथा रिपिट खालामबावलायनोसै गोबां मानसिफ्रानो बांसिन जोंनि बर'फोरानो आरोना बे सेलननि अफिसियेल फन नाम्बारावहाय फन हरबाय थायो ओरैनो आरो जाबाबो जायाबाबो एपइन्टमेन्ट लानो नङाबाबो ओरैनो फन हरो जोंनि बर' मानसिफोरानो बेलेग आलदा हारसाफोरा बेबायदि खालामा हारसाफोरा फन खालामबाथाय एपइन्टमेन्टनि थाखाय फन खालामो आरो बिथांमोना सेलनाव भिजिट खालामफैयो बा सार्भिसेस लाफैयो हेयार काटआनो जा हेयार स्पायानो जा जिखुनु आरो खिन्थु जोंनि बर'फोरा सोर माहानिफ्राय हरो मिन्थिया जानला मानला नाम्बारखौ मोन्दों होननानै ओरैबायदि बेकार टाइम थायो बिसोरनाव जानला मानला फन हरो दे रायज्लायनो लुगैदों फन हर जेबो नङा डाइरेक्ट बुंहर हेलौ बिदि बिदि प्राइसखौ मिथिनो थाखाय फन खालामदों बा बेबायदि सार्भिसेस दंना गैया बेनि प्राइसआ बेसे बेफोरबायदि होननानै मोजां रायज्लायहरनांगौ ओमफ्राय माने ओरैनो आल्टु फाल्टु फन हरनानै बहा नांदों बियो माबा सोरमोनलाय बहा मानि मा खालामो होननानै सोंहरो ओरैनो मिसा मिसि आंनो मेनेजारा खोन्थाबाय ओमफ्राय आं बिराद बोरैबा मोनबाय आरोना ओमफ्राय बुंबायखि जोंनि बर' मानसिफ्राल' बिदि हरनाय मोन्दों आरोना दा मा होनबावनो नोंथांमोनानो बुंहरदो मा खालामनांगौ बिसोरखौ माने नाम्बार मोन्दों होननानै अफिसियेलि नाम्बारखौ होनानै होनाय जायो जेनेबा सार्भिसेसनि थाखाय बा एपइन्टमेन्टनि थाखाय बुक खालामनो थाखाय होनाय जायो जिहेतु थ' बेयावनो जानला मानला ओरैनो जोंनि बर' मानसिफ्रा माखासेया फन हरलाबाय थायो मेसेज हरलायबाय थायो हाय हेल' हाउ आर इउ होननानै हरबाय थायो आरो मा होनबावनो आलदा जाथि रावबो बिदि हरा ओरैबायदि बेकार टाइम थायो माने जोंनि माखासे मानसिफोरनाव ओमफ्राय मालायखौ उनाव साक्सेसफुल जाबाथाय मेगन सासिगोन आरो गावथ' गावनि टाइमाव ओरैनो फाल्तु खालामनानै थाबाय थासिगोन मा होनबावनो आरो ओमफ्राय नै जोंना क्लाइन्ट फैदोंमोन हाइड्राफेसियेलनि थाखाय थ' एडभान्स हाइड्राफेसियेलखौ खालामदोंमोन बिथाङा नोंथांमोना रिजाल्टखौ इन्स्टेन्टलि मोनखागोन आरोना ओरैबायदि दिप
क्लिनजिं खालामो डिपलि हाइड्रेटेड खालामो बिराद मोजां जायो मेलाजमायानो जा आनइभेन स्किन टनानो जा बा माखासे ब्लेमिसेसआनो जा खारो आरो थाबनो थ' बेल' नङा हाइड्राफेसियेल खालामनानै जुदि नोङो गाबोननो उइदाउट स्किन प्रेप नों जुदि स्किन प्रेप मोजां खालामालासिनो जुदि नों सान्दुङाव ओंखारो इदिबाथ' नोंना गाज्रि जाफिनगोन थ' बेखायनो हाइड्राफेसियेलल' खालामबा जाया बा क्लिनआप बा फेसियेलल' खालामबाल' जाया बेखौहाय मोजां स्किन केयार खालामनांगौ आरो ओमफ्राय गोबाङानो सानो खोमा जिडि बिउटि वर्ल्डआव फैबा भिडिअ लाखागोन लासिं सिं जों बोरै भिडिअ ओंखारगोन बेबायदि नङा आं क्लाइन्टखौ सोंनानैसो भिडिअनि थाखाय कम्फर्टेबल नंगौना नङा आं बेखौ सोंनानैसो भिडिअखौ लायो आरोना बयखौबो आं बिदि भिडिअआवहाय लाया गोबां क्लाइन्ट फैदों आं बिसोरखौ भिडिअ लायाखै आरो सोरबा सोरबाथ' गावनो बुङो भिडिअ लाया नामा लादो होननानै आरोना थ' गोबाङानो आं गाज्रि मोना गोबाङानो कम्फर्टेबल थायो बा सोरबा आनकम्फर्टेबल जायो थ' गावनि सायावसो आरोना सोरबा मोजां मोनोबा आं बेखौ लायो सोंखायो आं डाइरेक्ट थ' नोंथांमोना दागि आरोना भिडिअ लाखागोन होननानै बा दिनै नै आनैया आरो नेक्स्ट सेसननि थाखाय फैलायबाय आरोना बे सेकेन्ड सेसन आनैनिया सिगांनिया ओरैबायदि गोसोममोन ओमफ्राय दा एबारै आरो खालामबावनो नागिरबायना आनै माबायदि मोनखो आनै सिगांनि रिजाल्टखौ मोजां मोनदों ना ओमफ्राय दा एबार बानायफिनबा साबसिन जासिगोन जिखौनो हारला खालामबाय थादोंमोन माला खालामना होबावगोन होननानै गोसोम खालामना होदोंमोन नालाय बे स्रानिखौ बेनि थाखायनो एबारे मोजां जालायसिगोन आरोना मोजां जासिगोन बयबो खालामफै माने थ' आनैया न'आव थांसिगोनबो बिनि थाखायनो एसे थाब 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 खालामनाय जाबाय आरोना थ' नोंथांमोनाबो दे आनै बुंनानै हो बेबायदि गोसोम आइब्र' थायोबा जिडि बिउटि वर्ल्डआव फैनानै मोजां खालामजाफै ना दे मेगनखौ नायनानै बुंदोब्रा जबरदस्ति बुङोखायो नामा दे बुं मा होनो बयबो फै मुसुगुर गोसोमा बयबो फै मुसुगुर गोसोम जानायखौ खारहोनो आरोना ओमफ्राय आंनिया दा खारहांबाय नालाय ओमफ्राय आरो खनसे खालामबाथाय खारखासिगोन आरोना ओंखायनो बयबो फैबानो जाबाय ओमफ्राय नै आनैनि मोखांखौ जा सिल सिल नुदों ना नङाबा जि गाज्रि जाबायमोन बिराद ड्राइ जाबायमोन नै दा बिराद स्मुथ नुदो थ' हाइड्राफेसियेल खालामदोंमोन आरोना आनैया एडभान्स हाइड्राफेसियेलखौ बिराद जोहलै जाबाय साइजसिन जागोन ना मालाय सेसननिफ्राय बिराद मोजांसिन जाबायना खारदों आरोना ओमफ्राय आंना हाथाया गिदिर गिदिर जाथारबायना मा जाखो हाथाय गिदिर जानायालाय मोजांसोलाय स्ट्रं हाथाय नङा होमबा गाइस हाथाय गिदिर जानायालाय माथो जानोखाय बिराद गाज्रि जाबायमोन सबाइ सेरेब मादिबा बोरैबाहाय ना आनै आरो खनसे खालामबावदो बिराद जोहोलि नुवाखै थारमाने बै मोनसे रुमा बिजि आरोना हाइड्राफेसियेल खालामजागासिनो थ' बे आनैया गावनि न'नि मानसि नालाय ओंखायनो बेयावबो खालामजाखायो बेयावनो खालामबाय आरो मेकआप रुमावनो दे थाथ' ओइयाव क्लाइन्ट फैदो नायहैनो তাত ক'লে হ'ল যে হেৰি পকেট এটা হেৰি দি দিব কি কয় এইটো এইটো ক'লে হ'ল পকেট এটা পকেটত হেৰি চাৰ্ভিচ চিষ্টেম কি লগৰ হেৰি আৰু ক'লে হ'ল পকেট স্কেনাৰ এটা দি দিব ক'লে হ'ল পকেট স্কেনাৰ বুলি ক'লে হ'ল মেগন বাইদেউমান চব্জি কিনিছিলোঁ তাৰপিছত এইটো দেখা পাই কিনে ভাল লাগিল আৰু মই ভাবিছোঁ ময়ো এইটো ইউজ কৰোঁ নেকি কাৰোবাৰ পে'মেণ্ট চেমেণ্ট থাকিলে এইটো ইউজ কৰি ল'ম দিয়া থেংক ইউ बिराद डेन्जारखा सब बुस्थुखौनो जोङो मैगं बेफारिफोरनिफ्रायसो सोलोंनांगौ आजिखालि